उदालगुरि जौगाखां खोन्दोनि बानजायनायाव थांनाय 1 जुननिफ्राय 5 जुनसिम सानबानि हाबाफारि लानानै स्वास्थगांव सुरक्षित जलवायु हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारिखौ भैरबकुंड ब्लकनि सिङाव थानाय सान्तिपुर बीसीडीसीआवबो लानाय जायो। सोमखोर मिथिंगा दानाय, आबहावा सोदांनायनि खामानि मावनाय, बिफांसा गायनाय, गामि ओनसोलखौ साखोन-सिखोन लाखिनाय आरो फोसाबनाय जायो। दिनै जोबथा सानाव सान्तिपुर बीसीडीसीनि सिङाव थानाय गामिफोरनि रायजो राजाफोरजों सावरायलायनाय जथुमा लायो। जथुमायाव बाहागो लायो सान्तिपुर बीसीडीसीनि चेयारमेन कितिश्वर रामसियारि, उदालगुरि जौगाखां खोन्दोनि बिबानगिरि काबिल एनजिअनि बिबानगिरि जर्ज दैमारि आरो जौगाखां खोन्दोनि इन्जिनियार मुस्रि सानसुमा बसुमतारी बिथांमोना। गारजानाय मुवा बेसादफोरखौ जेराव मेराव गारनायनि सायाव मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिनानै लानि। दिनै वर्ल्ड एनवायरनमेन्टल डे माने गामि एलेखा गासिखौबो साखोन सिखोन लाखिनायनि मोनसे हाबाफारि दिनै बोसोरफ्रोमबो गामि स्वच्छ एनवायरनमेन्टल डे हिसाबै बोसोरफ्रोमबो दिनैनि दिनाव जुननि 5 बे दिनावनो फालिनाय जायो। जोंबो दिनै सान्तिपुर बीसीडीसी हिसाबै बेवहाय जोंजों बाहागो लाफानाय इन्जिनियार बीसीडीसी सेक्रेटारि बा काबिल एनजिअनिफ्राय बिथांमोना जोंनाव नुजाफैदों आरो बे मिटिङाव बाहागो लानानै बे अभियाननि सोमोन्दै गुवारै बुंथिदों आरो जोङो जोंनि मेम्बारफोरखौ लाफानानै बाहागो लाफानानै जों बुजिनो नाजादों आरो दिनै जोंनि बे सान्तिपुर बीसीडीसीनि मेम्बारफोरनि लोगोसेनो सुबानिफ्राय बिपिएफ पार्टिनिफ्राय जेरै ब्लक भैरबकुंड ब्लक कमिटिनिफ्राय भाइस प्रेसिडेन्ट बिथां भबेन दैमारियाबो दंमोन आरो बिनिफ्राय पियुष दैमारि जेरै लेन्ड एडभाइजरि बर्डनि सासे मेम्बार बिथाङाबो दंमोन। बिथांमोनाबो बाहागो लाबाय, बिनि थाखाय बिथांमोननिसिमबो जोंना गोजोननाय थाबाय। डास्टबिन गामि गामि माने थांनाय बोसोरावनो बा सिगांनि सरकारनो लुना गालांखादोंमोन माखासे गामि गामिनो। बेखौ डास्टबिन नङा माबा होननाय जादों मिनि मेटेरियेल कालेक्सन सेन्टार MCF मिनि मेटेरियेल कालेक्सन सेन्टार। बेयाव गामियारिफ्रा दाना गामियाव जायफोर दङ न'खरनिफ्राय बै सेन्टाराव पलिटिन जायफोरा सेवा जामा बे जेरै दं बिदिनो थायो बेफोर मुवाफोरखौ बै सेन्टार ज' खालामनाय जागोन आरो बेनिफ्राय नैबे बीसीडीसी लेभेलाव थानाय सेन्ट्रेल मेटेरियेल कालेक्सन सेन्टार बे सेन्टाराव लाबोनाय जागोन आरो बेखौ लाबोनो थाखाय सरकारा हयथ' डिपार्टमेन्टलि बेबस्था लागोन बेखौ फोरमायनाय जादों। बोसोनाव दं फांसे बिफां दानोब्ला फांनै गाय होननाय, बे मुलुगनां आबहावा सानाव नोंथाङा मा बुंगोन बेनि सोमोन्दै? राइट, बियो राइट, बे थिगानो दं बाथ्राया। माने दंफां लाइफाङानो जाबाय बारहावायाव थानाय खायसे गेस अक्सिजेन गेस बादि बा गुबुन गुबुन गेसफोरखौ बोना लायो, भिटामिन बोना लायो आरो बेखौ बिथांमोना बोना लानानै बे बुहुमाव थांनानै थानाय जिब जुनार मानसि दुमसि गासैखौबो थांना थानायनि मोनसे राहा लामा होयो। जायनि जाहोनाव जेला बे दंफां लाइफाङा गैया जायनि जाहोनाव मरुभूमिनि माने सृष्टि जानो हागौ आरो बेखायनो दंफां लाइफां गायनाया मोजां। फांसे दानोब्ला फांनै गायनांगौ, बेनो फांसे बिफांखौ दाननाय लोगो लोगोनो खहा जायो। बेखायनो फांसेनि जायगायाव फांनै गायोब्ला बे खहाया आबुं जायो। दा जोङो सान्तिपुर बीसीडीसी हिसाबै 2000 फुलि दंमोन, बेखौ जों रानस्राना होनाय जाबाय आरो बेखौ अलरेडि गायफुंबाय होननानैबो सुबा कमिटिनि मेम्बारफ्रा जोंनो इनफरमेसन हरदों आरो फट' साफाय हरदों।